गोसोजोंनो जों रिजनेल सेन्टार गुवाहाटीनि जानानै गोसो गुदुं फरायसुला फरायसुलि बा सोरबाफोर जदबनानै थानाय बा सोरबाफोर प्रफेशनेल कर्सफोर जुदि खालामनो गोसो दङब्ला जोंनि बे इग्नुआव गासै कर्सफोरानो एभेलेबल दङ जाय कर्सफोरा खायफा एससि एसटिनि थाखायबो फ्रि नोंथांमोना डेफकॉम का स्टार्ट किया था तो हम लोग यहाँ पे क्या देखते हैं बेसिकली एरियाज अभी हम लोग फोकस कर रहे हैं ऐप डेवलपमेंट हो गया वेब डेवलपमेंट हो गया फिर आपका गेम डेवलपमेंट हो गया तो ऐसा बहुत सारे वेरियस सोसाइटी के इश्यूज होते हैं जैसे देखिए नॉर्थ ईस्ट में फ्लड एक बहुत बड़ा इशू होता है तो बनाया था बानापोद नाम का तो यहाँ पे क्या होता है कि बेसिकली जो हम लोग का यूजर है तो उसके पास एक ऐसा टाइप का यूआई रहता है तो सपोज देखिए अभी क्या होता है कि जब फ्लड आता है दो चीज का हेल्प हो सकता है एक होता है मेडिकल प्लस फूड और एक होता है आपको रेस्क्यू चाहिए अभी वो हिसाब से अगर आपको इमरजेंसी रेस्क्यू चाहिए पानी अगर पानी का लेवल आपसे बहुत बड़ा है तो आपको इमरजेंसीली रेस्क्यू करना पड़ेगा राइट तो वो रेस्क्यू करने के लिए हम लोग आपका कुछ नहीं है बस एक बटन आप स्वाइप कर दोगे बटन जैसे ही स्वाइप कर दोगे आप आपका जो रेस्क्यू टीम होगा रेस्क्यू टीम का एक एडमिन ऐप होगा तो एडमिन ऐप से आप लोग उसका एग्जैक्ट लैंगिट्यूड और लॉन्गिट्यूड वो करके आप उसको ट्रैक कर सकते थे तो इनिशियली क्या प्रॉब्लम आ रहा था नंबर्स होते हैं गवर्नमेंट के हेल्पलाइन नंबर्स है बट वो एक बहुत लेंदी प्रोसेस हो जाता है आप कॉल कर इसीलिए हम लोग मतलब ये एप्लीकेशन लेके आए सीखने के लिए आप लोग को ज्यादा कुछ नहीं करना पड़ेगा जस्ट आप लोग हम लोग को ये क्यूआर स्कैन कर लीजिए आप ज्वाइन कर लीजिए यंगस्टर्स को हम एनकरेज करते हैं कि आओ सीखो क्योंकि टेक्नोलॉजी अभी क्या है कि नॉर्थ ईस्ट बहुत पीछे पड़ा हुआ है क्यूरेटेड कंटेंट इन सेंस मतलब हम सब डिजाइन करके उन लोगों को सिखाते हैं मतलब कि कैसे कहाँ से कैसे सीखना है वो एक प्रोसेस होता है राइट सीखना कोई भी सीख सकता है जल्दी कैचअप कर पाते हो देखिए अभी कैसा है कि कोई लोग बहुत जल्दी भी सीख लेते हैं कोई लोग बहुत जल्दी सीख लेते हैं कोई लोग को बहुत टाइम लगता है एक चीज सीखने के लिए तो उन लोगों को सिखाते रहते हैं कुछ प्रॉब्लम आया हम लोग हेल्प कर देंगे ज्वाइन करना है जी तो हम लोग का एक वेबसाइट है यहाँ पे defcom.cit.ac.in तो यहाँ पे आपका एग्जैक्ट रजिस्ट्रेशन लिंक है आप लोग रजिस्टर करिए आप लोग एक कंफर्मेशन मेल आएगा कंफर्मेशन मेल आने के साथ साथ आप लोग डेफकॉम के मेंबर हो जाओगे साथ में जो हम लोग वीकेंड्स में मतलब सैटरडे संडे तो मोस्ट ऑफ द पीपल लाइक बंद ही होता है उन लोगों का टाइम होता ही अपने पास तो सैटरडे संडे को 1 घंटा अगर हम लोग के पास हम लोग का कैंपस में आ सकते हैं तो हम लोग मतलब क्या कर सकते हैं उन लोगों को थोड़ा सिखा सकते हैं उन लोगों को थोड़ा गाइड कर सकते हैं वेरी मच ऑल द बेस्ट थैंक यू गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय गोजोन्थों दा जोंनिया बीएड कर्सआ जोंनिया रिजनेल सेन्टार गुवाहाटीयाव एक्टिभ दङ स्टाडि सेन्टार हिसाबै जोंनिया बानिकान्त बीएड कलेज बबावमोनलाय बे बानिकान्त बीएड कलेज बे लासित नगर गुवाहाटी उलुबारि बारनानै बेजों बेयाव दङ जोंनिया स्टाडि सेन्टार महरै खिन्थु इउजिसिआ नैबायदि मोनसे गाइडलाइन खाना होबाय दायो रिसेन्टलि जाय बीएड डिस्टेन्सआव बीएड खालामनो गोसो बिथांमोननो रेगुलार मुडनि डिलेट नांगौ इनिफ्राय ग्रेजुएसन 45% ओबीसी जेनेरेलनि थाखाय 50% एसटिनि थाखाय 45% बेनि उनाव 2 इयार्सनि थाखाय बियो टोटल एडमिशन फीसा 55,000 जोंनिया मोननै प्रसेस जायो दा नै जुलाइ सेसननि थाखाय एन्ट्रेन्सनि मेनिफ्राय एन्ट्रेन्सनि थाखाय अनलाइन जागोन आरो बेनि थाखाय नोंथांमोना ignu.ac.in बे होम पेजआव नायोब्लानो रेजिस्ट्रेशननि लिंकखौ मोनगोन ignu.ac.in बेयो जाबाय जोंनि इग्नुनि होम पेज बेयाव थाङोब्ला नोंथांमोना इग्नुनि एन्ट्रेन्सनि रेजिस्ट्रेशननि लिंकनि बा डेटखौ मोनगोन आरो बे जोंनिया एसे फिस लागोन रेजिस्ट्रेशन फिसल' खमसे खम माने 1000 जागोन आरो
ओरै स्टाडि मेटेरियेल्सफोरखौलाय मा स्टाडि मेटेरियेला जोंनिया मोननै अपसन थायो औ मोनसे अपसना जाबाय अनलाइन सफ्ट कपिबो मोनो औ ओमफ्राय मोनसे अपसना जाबाय हार्ड कपि बेफोरबायदि स्टाडि मेटेरियेलबो मोनो आरो खिन्थु मार्केटाव एभेलेबल मा बे नैबेखौ मार्केटाव मोना बेखौ बहाथो मोनगोन बेखौ मार्केटाव मोना जोंनि इग्नुआल'सो प्रभाइड खालामो बायनांगोन ना बेखौ नंगौ नंगौ एडमिसननि फिस इनक्लुड थाखाजोबगोन औ स्टाडि मेटेरियेला इनक्लुड थाखाजोबगोन खुनु गुबुननिफ्राय बायनो गोनां जाया आरो मार्केटावबो मोनखाया एन्ट्रेन्सआव गोरा जायो बेबायदि औ एन्ट्रेन्सआथ' गोरानि बाथ्रा गैया जिखिनि जोंनि रिजनिं औ जेनेरेल नलेज औ बेफोरनो आरो बेबायदि खालि मेन खोथाया जाबाय काट अफनि सायाव जायो आरो डिपेन्डआ जेनेखे काट अफ एप्लिकेन्टनि सायाव सोनारगोन आरो टटेल जोंनो 55 सिट दङ नोंथांनिसिमबो फिर आं बुंहरनो सानबाय जोंनिया दा जानुवारि सेसननि थाखाय एडमिसना सोलिगासिनो गाबोनो लास्ट डेट गाबोन लास्ट डेटबाबो जोंनिया एक्सटेनसन जानायनि सम्पुर्ण चान्स दङ एन्ट्रेन्स गैयामोन नामा बेयाव एन्ट्रेन्स गैया मास्टार डिग्रीनि थाखाय खुनु एन्ट्रेन्स गैया अनलि ग्रेजुएसन जानांगौ जोंनिया पार्सेन्टनिबो खुनु जेबो गैया पार्सेन्टनिबो खुनु गोनांथि गैया ग्रेजुएसन जाबानो जाबाय दा इ लेखायै नैबे जानुवारि सेसन गाबोन लास्ट डेटब्लाबो एक्सटेनसननि चान्स दङ आरो मोनसे सेसन दंबावो जोंनि गेजेराव जुलाइ सेसन जुलाइ सेसनाबो खमसे खम मेनिफ्राय आखौ आराम्भ जालायगोन आरो बे जोंनि डिग्री प्रसेसफोरा जोंनिया सेमिस्टार नङा इयारलि दायो जुदि एडमिसन लायोब्ला नोंथांमोना डिसेम्बराव आनजादखौ होनांगोन बेबायदि फार्स्ट इयारनि थाखाय इयारलि बेसिस जोंनिया नेक्स्ट इयाराव आरो बेखौ होनांगोन आरो बिराद मोजां आरो बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजोंनो ignu.ac.in बे जाबाय जोंनि इग्नुनि हम पेज ignu.ac.in आरो बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजोंनो जों रिजनेल सेन्टार गुवाहाटीनि जानानै गोसो गुदुं फरायसुला फरायसुलि बा सोरबाफोर जदबनानै थानाय बा सोरबाफोर प्रफेसनेल कर्सफोर जुदि खालामनो गोसो दङब्ला जोंनि बे इग्नुआव गासै कर्सफोरानो एभेलेबल दङ जाय कर्सफोरा खायफा SC STनि थाखायबो फ्रि नोंथांमोना थाबनो फैनानै जोंनि रिजनेल